मोनसे बिग ब्रेकिं न्यूज Nlfb नि दैदेनगिरि एम बाथाखौ हमबाय होननानै खौरां मोननाय जादों। नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां Nlfb नि दैदेनगिरि एम बाथाखौ आसाम पुलिसा हमबाय होननानै मिन्थिनो मोनदों। अदालगुरि पुलिसा कक्राझारनिफ्राय एम बाथाखौ हमदों होननानै मिन्थिनो मोनबावदों। रां दाबिनाय अजराव बिथां एम बाथाखौ हमदों होननानै माखासे खौरां बिजोङा फोसावदों। नाथाय मा जाहोननि थाखाय पुलिसा हममारदों दासिम बिनि सायाव गुबै खौरांखौ मिन्थिनो हानाय जायाखै। बबेखानि आसाम पुलिसाबो दासिम एम बाथाखौ हमनायनि सायाव खुगा बेखेवाखै। फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्डनि क'क्राझाराव 132थि डुरान्ड कापनि मेचखौ गेलेनो थांगासिनो। नाथाय बेनि सिगांनो गाबोन बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डिया लिमिटेड एफसिनि गेजेराव गेलेगोन फ्रेन्डलि मेच। क'क्राझारनि साइ एसटिसि गेलेग्रा फोथाराव गाबोन मोननै हानजानि गेजेराव फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन आरो बे मेचनि गेलेनाया गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। थारैनो बे बाथ्रायाव जोंहा जोबोरै गोग्गानाय दङदि गोलाव बोसोरनि उनाव बड'लेण्डआव सौफैदों डुरान्ड कापनि गेलेनाय। बे डुरान्ड कापनि साखाफारायावनो गाबोन बड'लेण्ड एफसिआ फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन। बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय अरायसम जारिमिन जानाय डुरान्ड कापआ जोंनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखायबो जोबोरै खाबु गोनां। बेनिखायनो गाबोननि फ्रेन्डलि मेचआव हालामनि बड'लेण्ड एफसि हानजाखौ हेफाजाब होनो थाखाय बयबो फैदो आरो बाहागो लाफैदो। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।